हाय लोगोफोर नोंथांमोना दासिमबो बे आंनि टेक आर'नाइ स्टुडिअ इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो गोजोननाय थागोन। बे जायनाखि इउपिपिएल नि दैदेनगिरिफोर माखासे ओरैबायदि दादांग्रा लबियाफोर एखेबारे दादांग्रा नुसारलायनाय माने रोदाफोरखौनो स्रां स्रां नुसारलायनाय लबारा बिथांमोननि मोखां नायबानो आं सिनायो। आंबोथ' एसे साइकोलजिनि स्टुडेन्ट हिसाबै आंबो मिथिगौ मोखां नायनानै जों सिनायो। ओरैबायदि माने थौले पलिटिक्स खालामनो नागिरदों माने for the sake of doing politics बिथांमोना खालामनो नागिरदों। नाथाय बहायदि जाथिया ओरैबायदि सौथुदों बहा सौग्रावदों बहा माने खुंथिंदों बेखौ नायनो थाङाखै। बिथांमोना देरहानायनि नामाव माने जानला मानला पार्टिफोरजों गोरोबलाबायनानै गावनि जाथिखौनो फाननोबो बिथांमोना आवगायनो नागिरदों। दा आङो नाम लानानै बुङा बिथांमोना रायजो राजाफोरा बेखौ मिन्थिखासिगौ। आरो बहाय मा जानो नागिरदों जोङो मोनसे सुइसाइडेल माबा लामाजोंसो थांगासिनो दं। दा ओंखायनो जाथि मोजां मोनग्रा हिसाबै आन्दलनकारि हिसाबै आङो मोनसे खावलायनो नागिरदों बे आबां जाबां माने गोरोन्थि लामाजों थाङालासिनो जोङो दाबो जोंनि गेजेराव मोनसे सावरायलायनानै जयै मोनसे सिन्था सरसा खालामनायनि खाबुखौ लालायनाया गाहाम। आरो नैबे फैगौ इलेक्सनाव जोङो एखेबारे गुसु खर' मेलेमजों आवगायनाया दरखारथार। नङाब्ला जोङो बे गोदो जेरै बुंबोबाय थादों माने बर'फ्रा रायजो दंमोननो राजा दंमोननो दाबो मा जाहैबाय बर'फ्रा काउन्सिल दंमोननो बे माने फार्स्ट टेन्स जानाय नङाथ'। दा बिदि मोनसे सिटुएसनजों जों थांगासिनो दं आरोखि। बेखायनो आङो हामलि आपिल खालामो बिथांमोना पलिटिकेल इनडिफारेन्सफोरखौ दोनथ'लायनानै आरो जाय बिथांमोना माने नेसनेलिज्म माने केरेक्टारिस्टिक्स गोनां जातिनि थैनाय थांनायनि बाथ्राखौ आगोल अनेक समाव बुंबोबाय बेखौ पलिटिकेल स्ल'गान हिसाबैल' लायालासिनो गोरबोआव दोननानै जातिखौ अनखांनानै ब्लाड इज थिकार देन वाटार बे मन'भाबजों गावनि हारिखौ सिबिनो होननानै गोरबो गोसोजों आवगायबोनाया साबसिन जागोन। जुदि बिथाङा नैबे फैगौ इलेक्सनाव जुदि बोरैबाफोर जेनबाय बायोब्ला इसोरा दाखालामथों जेनेबा बोरैबाफोर बे मोननै बियाबाव बिथाङा माने बिजाथि हिसाबै फैदोंब्लाबो बोरैबाफोर मोननैयावबो खांग्रांबायोब्ला बिथांनि अबस्थाया मा जागोन नोंथांमोनाथ' बयबो मिन्थिगौ। बिथाङा हाइ प्रेसारबो दङ बिराद उसुबिदायाव गोलैगोन बिथाङा। आंथ' माने बिथांजों गोबाव सम खामानि मावफानाय हिसाबै बिथांनि माने हेल्थनि सोमोन्दैबो मिन्थिगौ। माने बिथाङा ओरैबायदि माने हां थिफुं जागोन। आं माने बिथांनि माने मोजांखौ हास्थायनानैसो बाथ्राखौ बुंदों। थारमाने आंहाथ' बुंनो बाथ्रायानो गोमानाय बायदिसो नुहुरदों आङो। माने बिथाङा बिराद मोनसे आनकम्फर्टेबल मोनसे सिटुएसनाव फैगोन आरोखि। आरो बेयो बर' जाथिनि थाखाय फर द फार्स्ट टाइम इन द हिस्टरि अफ माने एबसु बा आरो बिथांनि माने एबसुनि फर्मार प्रेसिडेन्टसफोरनि हिस्टरियाव बे मोनसे माने गोसोखांथावथाव मोनसे एग्जाम्पल जाहैगोन आरोखि। मानो होनबा ही वाज द लंगेस्ट सार्भिं एबसु प्रेसिडेन्ट। नाथाय बिथांनि दिनावनो मोनसे बिराद सकल आंथ' सकलसो बुंगोन बिराद गिदिर मोनसे एकर्डबो जाबाय आरो बेजों लोगो गावबो जोबस्रांबाय आरो एबसुखौबो फोजोबलांनाय जाहैबाय आरोखि। मानो होनब्ला एबसुनि प्रति रायजो राजाहा फोथायनाया एसे आंबो दहाय बुंखादों ट्रास्ट डिफिसिट जाबोबाय थादों। दा बेखौहाय पलिटिक्सनि बे क्लासनिफ्राय फ्रिदम जानानै फैयाब्ला माने गोदोनि एबसु आरो दानि एबसु गोदोनि एबसुआ जाहैबाय रायजो राजानि एबसु इनक्लुसिभ एबसु। दानि एबसुआ मा माने साम बड' स्टुडेन्टसफोरनि इउनियन माने फिउ पिपुल आर इनभल्भ देयार एज ए होल एकदम गोरबोजों बयबो बे अल सोदोबा माने मिनिंलेस जाहैबाय आरोखि। अल होननाय जिनिसा बेयाव थाहैला आरोखि। दा माने बे दानि ट्रेना बिदिजों थांगासिनो दङ। बेखायनो आं खावलायो नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै आं मोनसे बिनम्र मोनसे गुरैयै खावलायनो लुबैयो
जे माने एबसुआ बर' हारिनि मोनसे जाथिनि सिनस्रि होननानै गोदोनिफ्रायनो जोनोम जाजेननायनिफ्रायनो माने फुजिबोजानाय मान होजानाय मोनसे संगठन जोंबो एबसुनिनो फर्मार वार्कार जोंनि बेकग्राउन्डआबो एबसुआनोमोन दा बेखायनो आं माने आपिल खालामो दानि एबसुआव माने सिगांनि एबसुफोरजों दानि एबसुफोरजों बिराद फारागबो जों नुनो मोनो मानो होनबा गोदो एबसु माने आं एबसुनि प्रेसिडेन्ट जानो आं एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि जानो होननानै बिदि रावबो बिबान लानो नागिरामोन नाथाय दानिया सिरायलायोबो जों बिदिबो नुयो आरोखि मानो होनबा माखासे खारन थाबाय दानि एबसुआव मा जायो दा माने सोलिबोबाय थानाय बिसेसकरि प्रमद बर'नि आन्दाराव जेनाखि एबसु आरो बिथांनि उनाव जाय दा दिपेन बर'नि दैदेननाय एबसु बिथांमोना माने मा होनो दे आर लाइक सेम वाइन इन डिफारेन्ट बटल्स होननानै बुंनाय बायदिसो जागोन आरोखि दा बिथांमोननि माने माबाफ्रा कार्यकलापफ्रा एखे पलिटिकेल माने इनफ्लुयेन्स बांसिन थानाय पलिटिकेलि मटिभेटेड बायदि जों बिथांमोनखौ नुयो दा बेखायनो दा रायजो राजानि नोजोराव बिथांमोननि सायाव मोनसे ट्रास्ट डिफिसिट जाबाय आरो बेखौ बिथांमोना थिग खालामनांगोन सात्र संगठननि थाबै बिथांमोना माने आंथ' मोनसे आपिल खालामनो नागिरो सात्र संगठनाव स्टुडेन्टस इउनियनाव स्टुडेन्टसफ्रानो बिबान लानांगौ दा बे दिपेन फंबाया बेथ' हाबा हुखा जानाय मानसि आंथ' बिथांखौ पार्सनेलि मोजां मिथिथारगौ बिथाङा बबे इउनिभारसिटिनि स्टुडेन्ट दंबावो दा बिथाङाथ' न'खर सालायनाय आरो सासे मास्टारसो बोरैहाय बे स्टुडेन्टस इउनियननि बोरै लिडार जानानै थायो बे लरेन्स फंबाया बिथाङा बबे इउनिभारसिटिनि स्टुडेन्ट बबे सात्र माने माबाने माने फरायनाय इनस्टिटिउसननि स्टुडेन्टस बिथांमोनाथ' सांसारिक मानसि हाबा हुखा जानाय संसार जानाय मानसि दा बिथांमोननि सार्भिसखौ बिथांमोननि इन्टेलेक्सुयेल्सखौ जोंनो नाङा बिदि नङा जोंनोबो नांगौ बिथांमोनाबो रिसर्सफुल मानसि नङा होमबा जातिनि फारसे अननाय दं बिथांमोनाबो दं नाथाय एबसुआव हाबनानै लिडारशिप खालामनायखौ माने एसे माने मोजां नुवा एसे इनडिसिप्लिन नुदों एखेबारे पियर स्टुडेन्टसफोरखौ माने बिबानखौ होनाया गाहाम स्टुडेन्ट नालाय स्टुडेन्टसफोरनि इउनियन जानो नाङा होमबा तामारि सांसारिक मानसिफ्रा एखेबारे लेमेन माने गिर्जायारि रावावथ' बेखौ लेमेन होनना बुङो दा लेमेनफ्रा स्टुडेन्टस इउनियनखौ बोरै सालायो आङो मोनसे मा मोनसे आख' फाख' गोग्लैनानै हरखाबै बिटिआर एकर्डखौ खालामखो बेनि जास्टिफिकेसनखौ जोङो होनोबो हालिया मानो होनब्ला जाय बिथांमोना खालामदों बिथांमोना बेखौहाय पाब्लिकलि बेखौ अपेन खालामना होनांगौ पाब्लिकफोरनो बेनि आन्दोआव स्रोदै एकर्ड खालामनायनि गुदियाव मा रहस्य दंमोन बेखौ जोंनि पाब्लिकफ्रा जोंनि बर' रायजो राजाफ्रा दाबो बेखौ मिथिनो लुबैदों बेखौ जाय बिथांमोना सागान होदों बिथांमोना होथोंसै आं बेखौहाय जोंनिफ्राय मोनसे सोंलु बायदि दोननाय जाबाय दा बेवहाय नांगौब्ला रायजो राजाया फै आइ फै आफा फैनानै हाजार हाजार लाख लाख मानसिखौ अखा बांखा सान्दुं माने नेवसिनानै बयखौबो लेंहरो नाथाय नै रायजोफोर जोंनो नैबेबायदि जासिदों सरकारा जों बेखौ लानांगौना लानाङाबा मानो लानाङा लाजायोबा माबोरै लाजायो बेखौथ' रायजो राजाजों एसे कनसाल्ट खालामलायनांगौ ना बिसेस करि माखासे इन्टेलेक्सुयेल्सफोरजों बर' इन्टेलेक्सुयेल्सफोरजों आरो जायफ्रा बे माने हादोर बिनायनि माने बे हाबाफारिफ्राव डाइरेक्टलि अर इनडाइरेक्टलि जायफोर इनभल्भ दङ बिथांमोनजोंथ' कनसाल्ट खालामलायनो हायोमोन आरो बे खालामलायनो हायैनि गुदियाव मा रहस्य दं आं दहाय बुंनाय बादि मा रहस्य थाखो बेथ' बिराद मोनसे गिदिर सोंलु जानानै थाबाय दिनै आं दहाय बुंनाय बादि दा बेखायनो जों माने गोजोननाय गैयै फोरमायनायनि खारना बेनो आरो आं बेखौनो बुंनो लुबैयो जे मोनसे फरायसा आफाद फर एग्जाम्पल नोंथाङा प्रमद बर'नि खोथाखौ होनदों अल बड' स्टुडेन्टस इउनियन अल होननाय लोगो लोगो मा अल बड' होननाया मा होननाय बुजायो दुलाराय बर' बे फरायसा आफादनि बिथाङा सासे रेसपन्सिबल माने मासियाव थानाय सासे गेदेमा आफादगिरि बिथाङा दा बे माने डिसिसन लानाय समावहाय बिथांनि आखि आगदा बिथाङा सोरजों माबायदि कनसाल्टेसन खालामनानै बे पर्यायसिम सफैखो दिनैसिम बे बाथ्राया जोंनि गेजेराव दाबो खुलासा जायाखै दासिमबो जायाखै जों बे जिनिसखौ लुबैदोंमोन बेखायनो आं दहाय बुंनाया जे क्ल'ज एन्डेड प्रसेस बिथांमोना स्रोदै दरजा फांथेलायनानै सोरजोंबा रायलायनानै बेखौ बुजाफरा खालामदों नामा आंनाव बे मोनसे कुइसन जादों
ओमफ्राय जुदि अपेन एन्डेड मोनब्ला रायजो राजाजों सावरायनानै गोरों गोराफोरजों सावरायनानै माहारि संगठनफोरजों सावरायलायनानै मोनसे डिसिसन माने कनसाल्टेसन खालामनांगौमोन कनसाल्टेसन खालामनायनि उनाव रायजो राजानिफ्राय कनसेन्ट लानांगौमोन कनसेन्ट लानायनि उनाव मोनसे कनसेनसास माने द्र जायो आरोखि अब्ला लाजाथावथावब्ला लादो लाजाथावथाव नङाब्ला बेखौहाय रिजेक्ट खालामनांगौमोन नाथाय बिनि खुनु मोनसे स्कपखौनो होनाय जायाखिसै दा बहायनो जों बुंनो नागिरनाया आं एसे माने मुभमेन्टनि सासे एक्टिभ माने वार्कार हिसाबै आंहा मोनसे दुखुआ बेनो आरोखि जे माबोरैहाय जोंखौ इगनर खालामनो हाखो हाउ इट हेपेन्ड इट इज ए मिस्टेरियास माने मा होननांगौ फेनोमेना जानानै थाबाय दिनैहाय बे बिराद गिदिर मोनसे कुइसन बियो बिनि एन्सारखौ दिनैसिमबो बिथाङा प्रमद बर' बिथाङा खिन्थु रावनोबो होआखै आंनि नोजोराव दिनै होनाय आं नुवाखै आरोखि बिनि जबाबखौ बिथाङा होनांगौ रायजो राजानो आं बेखौनो कुइसन खालामो आरो बेखायनो आं बुंगोन जि संगठनाव पाब्लिक कनसाल्टेसन जाया जि संगठनाव अपेन एन्डेड प्रसेसजों कनसाल्टेसन जाया बे संगठननि सायाव रायजो राजानि मोनसे फोथायनाया गोमायो बिनिफ्राय मा रायजो राजाफोरनि नोजोराव मोनसे लिडारशिपफोरनि गेजेराव लिडारशिपफोरनि प्रति मोनसे ट्रास्ट डिफिसिट जायो दिनैहाय एबसुनि प्रेसिडेन्ट हिसाबै बिथाङा बेखौ लिड खालामदोंमोन आरो प्रमद बर' बिथाङा दिनैहाय मा जाबाय मोनसे आनफर्चुनेटलि बिथाङा मोनसे भुगिनायाव दिनै बिथाङा गोलैनांगौ जादों बे जाहैबाय ट्रास्ट डिफिसिट बिथांनि सायाव रायजो राजाहा मोनसे सन्देह माने फोथायनाया सिगाङाव जेरैबायदिमोन दा बे फोथायनाया नस्थ' जादों आरोखि दा बे जिनिसा माने जोंनि गेजेराव स्पष्ट नुजाबाय आरो आं सानो बिथाङा जि खालामबाय मोनसे जातीय संगठननि आफादगिरि हिसाबै बिथाङा गावनि बे पजिशन गावनि स्टेटासखौल' नस्थ' खालामाखिसै बिथाङा बरंस अल बड' स्टुडेन्टस इउनियन एसे माने जातिनि सिनस्रिनानै जाय संगठनखौ दिनैसिम हाजार हाजार बर' रायजो राजा बर' फिसाफ्रा बर' बिमाफ्रा बर' बिब' बिनानावफ्रा माने बोराय बुरैफ्रा बोराय बेन्थ गासिबो माने रेसपेक्ट दङमोन फोथायनाय दंमोन आरो आस्था दङमोन बे जिनिसा दिनै गैयि जाबोदों आरोखि बेनिफ्राय मा जादों आंनि नुहुरनायाव फैगौ समाव माने एबसुनि प्रति मानसिफोरा मोनसे बेखौहाय मा होनगोन कनफिडेन्स रिबिल्डिं खालामनो थाखाय बिथांमोना माने समाय लासिगोन आरोखि एबसुनि जेसेबां दैदेनगिरि बिथांमोन दङ आनटिल एन्ड आनलेस आं बेखौ ओरैबो बुङो आनलेस एन्ड आनटिल जेब्लासिम बिथांमोना बै पलिटिकेल माखासे इनफ्लुयेन्स बा पलिटिकेल पार्टिफोरजों जिनाखि लोब्बा लाबोनानै खामानि मावनायनि जिनाखि माने हामफ्ला सिफ्ला जिनाखि एक्टिभिटिस देखायबाय थादों बेखौ जुदि कमप्लिटलि गारबोनानै जुदि गावसोरखौहाय बै क्लासनिफ्राय जुदि फ्रिदम खालामनानै लाबोनानै माने फर दा ग्रेटार इन्टारेस्ट फर दा प्रटेक्सन सेफगार्ड एन्ड प्रस्पारिटी अफ द बर' नेशन बेबायदि लाइनजों जुदि खामानि मावनो फैयाब्ला आंनि मोनसे भबिष्यतबाणीखौ आं बुंखानो नागिरो बे एबसुनि जेसेबां अफिसफोर दङ जेसेबां एबसु वार्कारफोर दङ बे एबसुनि जि फ्लेगखौहाय जों जि गोजौ थिखांनानै जाथिनि सिनस्रि होननानै जों जि मोनसे गोग्गानाय मोनसे मनोभाब दंमोन मोनसे समाव बे जिनिसा गैयै जागोन आरो मोनसे समावहाय बिथांमोननि बे अफिसफ्राव जिनाखि अगदाबाव अर जोङोमोन बहाय माने गोबां वार्कारफोर थानानै जै मै मोनसे जातिखौ फोथांनायनि जिनाखि मोनसे परिबेस दंमोन बे जिनिसा गैयि जागोन आरोखि बे मोनसे बिराद आनफर्चुनेट मोनसे चेप्टार फैगासिनो दं मानो होनब्ला रायजो राजाया एबसुनि प्रति मोनसे फोथायनाया नस्थ' जायोब्ला गाबोन नांगौ जानायाव थाखा फैसा बिब्लाबो रावबो डनेसनबो हरनाय नंला सान्दाबो हरनाय नंला आल्टिमेटलि मा जागोन बे अफिसा बोरै रान जागोन एबसुनि संगठना बोरै रान जागोन थाखा फैसा गरसेबो गैयाबाथ' रायजो राजायानो मदद होआबा आरो रावबो अनसुंथाइ होआबाथ' बे संगठना बोरै सोलिगोन बेखायनो आंहा बे मोनसे माने दुखु थाबाय आरोखि जे कनसाल्टेसना अपेन एन्डेड जानांगौमोन
नाथाय बियो क्रस एन्डेड जादों ओमफ्राय माने सानै साथामसोनि गेजेरावसो बेखौ कनफाइन खालामनानै खामानिफोरखौ मावनाय बादि माने आङो माने बिदि नुदों आरोखि